दिनैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानिनो सिङाव थानाय नैबे गाम्बारि बिलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 42थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। बे समाव दिनै सेथि सानाव बिथांमोनहा हाबाफारि बायदियै मा हाबाफारि लाखो बेखौ बे समाव ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय मिन्थिनानै लागोन। बे समाव नोंथांमोनहा गिबि हाबाफारि बायदि मा हाबाफारि लानाय जाखो दिनै? जोङो गिबि हाबाफारि बायदि जोंहा 8 रिंगानिफ्राय जे जोंनि माखासे बेखेवनाय जे मेन गेट बेखेवनाय बे हाबाफारि लानाय जादों आरो जे गाहाय सायनासालि जिरायसालि बेखौ लानाय जादों आरो जानबुं आरो थान्दै हल आरो गाहाय आलासि जे जिरायनाय गेस्ट हाउस बेखौबो जोङो बेखेवनाय लानाय जादों। जोङो मेन गेट हिसाबै जोङो जोंनिनो कुसुगाव बिजाबनि मानिजाथाव TCC चेयारमेन सार थमास नार्जारिखौ जोङो बेखेवहोनाय जादों आरो बेनि उनावहाय जोङो गाहाय सायनासालि बेखौ जोङो जोंनिनो कुसुगाव बिजाबनि मानिजाथाव EM उकिल मुसाहारि सारखौ जोङो बेखेवहोनाय जादों आरो बेनि उनावहाय जोंनिनो जे जानबुंसालि जाग्रा जे डाइनिं हल बेखौहाय जोङो जोंनिनो ब्रैथि दख'रा गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि मिनिसोरां बसुमतारी सारखौ जोङो बेखेवहोनाय जादों आरो जोङो थान्दै हल हिसाबै जोङो ब्रैथि दख'रानि सिङावनो थानाय गाम्बारि बिल गोजौ फरायसालि मानि गाहाय फोरोंगिरि प्रित बोसाहारि सारखौ जोङो बेखेवहोनाय जादों आरो जोङो गाहाय गेस्ट हाउस हिसाबै जोङो बेखेवहोनाय जादों ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि प्रदीप कुमार ब्रह्म सारखौ जोङो बेखेवहोनाय जादों। आरो बेजों लोगोसे मा हाबाफारि लालांबावगोन? जोंहा 11 रिंगानिफ्राय जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि दङ। बेवहाय जोंनि ब्रैथि दख'रानि सिङाव थानाय जे जोङो क्लास 6निफ्राय लानानै इमिनिफ्राय जे हाइ स्कुलसिम जे फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै जोङो बेवहाय थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव जोङो मोनफ्रोमबो स्कुलखौ जोङो खावलायनाय जादों। बिथांमोना फैबायानो बाहागो लाफैबाय, दसे उनावनो बे हाबाफारिया जासिगोन। आदसा, नैथि सान हिसाबै गाबोन जोबथि सानावहाय मा हाबाफारि दं? गाबोनहाय नैथि सान हिसाबै जोंहा गाबोनहाय गेवलां मेल दङ। बिनि सिगां जोङो दिनैनि थुनलाइयारि बादायलायनाय जे हाबाफारि बेखौ जोङोहाय गाबोनहाय जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन दङ, बेवहाय बेखौ जोङो सिगां लानाय जागोन। बेनि उनाव जोंहा 12 रिंगानिफ्राय जोंहा जे गेवलां मेल बेखौ लानाय जागोन। दिनै गेवलां मेलाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' साराबो फैगोन होनदों। दा साराबो गाबोनहाय फैगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ आरो जोंनिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि सार बिथाङाबो फैगोन होननानै जोंनिसिम दिनै खोथा खिन्थाहरदों। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन? आं रायजो राजाखौ बेखौनो बुंगोन जे जोंनि ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय मैखोमैनो बाहागो लाफैनांगोन। मानोना बियो मोनसे जातीयता आफादनि मोनसे दिनै बियो जोंहा कनफारेन्स, बेवहाय मानोना जोङो बेवहाय जाथिनि थांना थानाय आरो जाथिनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सावरायनाय जायो। आरो दानि थासारिया ओरैबायदि गुबुंले जाबाय जे मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै गुबुंले जाबाय होनबाबो दिनै भुल जानाय नङा। दिनै फरायनायनि बेलायावबो फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै स्कुलफ्राव दिनैहाय जोङो बिराद जोंनि ओनसोलनिखौ आं बुंगोन, बिराद थासारि जेनेबा दिनै खोनानो मोन्दों एखमबा नों उन्दै गथ'फ्रा स्कुलाव थाङा बेबायदिबो होननाय खोनादों आरो गाज्रि निसाफोरखौबो जोङो बबेबा स्कुलाव थांनानैबो जोङो दिनै बेबायदि परिबेसखौ जोङो मोननाय जादों। दा बेखौनो आं बुंगोन जे गार्जेनफ्राबो बेवहाय गाव गावनि गथ' गथायखौ दायथ' लानांगोन। फोरोंगिरि सारफोरखौल' बेवहाय जे बिथांमोननि सायावल' हगारजोबबा जानाय नङा, गाव गावनि गथ' गथायखौ जोङो थिग खालामनांगोन। अब्लासो जे बड'फानि जे सिमां जे बर'खौ गेरेमसा हारि दानाय अब्लासो जोङो सहैगोन होननानै मिजिंथियो। मानोना दिनै आं गिबियावनो बुंगोन, जोङो दाखालिसो थांनाय मास मोनसेनि सिगां जोङो बड'फा गोजोनथि आरो सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जोङो साइकेल सालायनाय रेलि लादों। मोनफ्रोमबो गामियाव हाबै जोङो मेल खालामदों। बेवहाय सावरायलायनाय जादों जे दानि थासारि परिबेस जे ड्राग्स जुवा जौ बेफोरनिफ्राय जों जानगाराव थानांगोन। फुजाफोरनिफ्राय जों जानगाराव थानांगोन। दिनै फुजानिफ्राय जानगाराव थाबासो दिनै मोनाबिलि जायोब्ला नोङो जुदि मेलाया जुदि गोबाव जायोब्ला जोङो बेवहाय फरायसुला फरायसुलिफ्रा गावसिनि फरायनायखौ जोङो गारनानैब्लाबो मेलाफ्राव थांनानै दिनै गाव गावनि टाइमखौ नस्थ' खालामनानै लानाय जायो। जों बेखौ बुंबोबाय थादों आरो जों मोनफ्रोमबो गामियाव हाबै जों बेखौनो बुंबोदों समाजारि सांग्रांथिनि गेजेरजों जे मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन, लेखा फरायनायाव जौगानांगोन आरो खेला दुलायाव जौगानांगोन, आबादारिफ्रा आबाद मावनायावबो दिनै जौगानांगोन। अब्लासो बर' हारिया जौगालांगोन होननानै जोङो मिजिंथियो। आरो ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंदों
जे उन्दै उन्दै गथ'फोर खेला दुलायावबो जौगानांगोन, फरायनाय आरो गासिबो बिथिङाव जौगालांजोबगोन होननानै आङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं मिजिंथिनाय थाबाय। अब्ला नोंथांसिम गोजोननाय थाबाय। अब्ला जायनाखि ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिदोम आफादगिरि बै बिथाङा जायनाखि दख'रानिनो 47थि बोसोरसालिया जथुम्मा साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारिनि सोमोन्दै दहाय फुंनिफ्राय जागायनानैहाय गाबोन जोबथि सानसिम मा मा हाबाफारि जालांगोन एखेबा जागासिनो दं बेफोरखौ बिथाङा फारियैनो आबुङै फोरमायनानै होबाय। अब्ला दिनैनि जायनाखि रिपर्ट होनाय बियो एसेयावनो थुंगेबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।